खै लाखनि सेक्सन जादोंमोनलै लामाया 10 लाख 10 लाख आच्छा बार' ओमफ्राय ट्रेक्टर बोरायखौ लानानै रायजोफोरा खामानि मावबाय थादो दै रायजोफोर रायजोफोरा लामानि थाखाय अन्थाइ बालि थिखांगासिनो दङ मानो होनबा जोंनि गामिफोराव बनाय सम नङा मोनालायबाय दिनै रायजोनि खामानिया रावबो जोंनि गामिखौ नायसनफैया जोंनि रायजोनि फैसाजोंनो रायजोनि खामानि मावदों सरकारनिफ्राय जोङो मोनसेबो बुस्थु मोनाखै दिनै रायजोखौ उफाय गैया जों मावनो गोनां जाबाय स्कुलनिया गथ'फोराबो बेयाव बेस्रा फिस्लाय फिस्लाय गोलैयो